So, hello लोगोफोर खुलुमबाय लोगोसे नोंथांमोन बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायबाय दिनै मोनसे गोदान टपिक्सखौ लानानै आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों स' लोगोफोर नोंथांमोननि न'खराव गथ' गथायफोरा लोमजाब्ला साजाब्ला उदै साब्ला खर' साब्ला नोंथांमोनाबो अजानि खाथियाव थाङो नङा होमबा अजानि खाथियाव थांनानै नायखाङो ताबिज हरो मदाय रायखाङो स' बेफोरबायदिनो गोबां माने बेमाराबो नोंथांमोननि साननायाव हामो नङा होमबा नोंथांमोननि साननायाव हामो बिराद माने फुजा गिदिर गिदिर होयो दाउ हगारो बोरमा हगारो फारौ हगारो बेबायदि नङा होमबा स' बेफोरबायदि खालामनानै नोंथांमोना हामनाय बायदि मोनो किन्तु गोबां न'खराव माने डक्टरनि खाथियाव थाङाब्लासिनो बेफोरबायदि अजा कबिराजनियाव नायै नायै मदाय रायखांनानै ताबिज गाननानै बोरमा हगारनानै दाउ हगारनानै बेबायदि सम हगारनानैबो गोबां न'खराव बेरामिखौ माने बुथारनानै लानाय बेबायदिबो जाथाय जोंनि समाजाव जादों बा जालांदों जों बेखौ नुनो मोनदों स' बेफोरो मानि थाखाय जादों बेफोर जादों जोंनि खोमसि फोथायनाय जोंनि समाजारि आफादफोराबो बुंगासिनो थायो जे जों खोमसि फोथायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ खोमसि फोथायनायनिफ्राय जोङो माने जेब्लाबो जोंनि समाजनिफ्राय होखारहरनांगौ बेबायदि जोंनि गोबां माने समाजारि आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो बुंबाय थायो एखनबा जोङो निउस मिडियाफोराव नुगासिनो थायो जे जायफोर अजा जायफोर नायखांग्रा बैदो बेफोरबायदि मानसिफोरखौ एखनबा बबेबा गामियाव बुथार खोमानानै दोननाय सिथार खोमानानै दोननाय दायना साजायनानै सोरखौबा बुथारनाय सिथारनाय बेफोरबायदि जाथायफोराबो जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे बिराद गिदिर मोनसे समाजारि जेंना स' नैफोरबायदि जाथायफोरा जोंनि समाजाव ओरैबायदि गाज्रि गोहोम खोलैगासिनो दङ जे साइन्टिफिक जितु मेथडजों जोङो बेराम फाहामो डक्टरनि मुलि जानानै जों जेरैबायदि मेडिकेल माने लाइननि मेडिकेल चेकआप खालामनानै जि मुलि जानानै जों बेराम फाहामो बेनिफ्राय साबसिन जोङो नायखांनानै फाहामनायखौ साबसिन होननानै जों साननानै लायो स' नोंथांमोनाबो बेफोरबायदि प्रेक्टिसखौ जुदि खालामबाय थादोंमोनब्ला दिनैनिफ्राय बे प्रेक्टिसखौ बेबायदि नायखांनायखौ नोंथांमोना ज्राब गारदो नङाब्ला नोंथांमोनाबो बिराद गिदिर माने खैफोदाव गोलैनो हागौ आरो जायफोर अजा कबिराज बेफोरबायदि खालामनानै सोरनिबा बेमार फाहामनो सोरनिबा न'खराव नायखांनो थाङो बा सोरनिबा न'खराव गिदिर गिदिर फुजा होयो बेफोरबायदि जुदि खालामबाय थाग्रा मानसिफ्राबो दिनैनिफ्राय सांग्रां जादों नङाब्ला नोंथांमोनाबो नोंथांमोननि थाखाय खैफोद फैगासिनो दङ मानोना आसाम गभर्नमेन्टआ एसेम्ब्लियाव मोनसे आयेन लाबोदों बिल लाबोदों बेनो जाहैदों आसाम हिलिं प्रिभेन्सन अफ इभिल प्रेक्टिस बिल 2024 होननानै मोनसे बिल लाबोदों बेबायदि खोमसि फोथायनायखौ होखारनो थाखायनो बे बिलखौ बे आयेनखौ आसामनि एसेम्ब्लियाव दाखालि बय लाबोनाय जाबाय स' बे बाथ्राखौनो आं दिनै सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ बानायनाय जादों आरो बे जितु बिल दायना दायनि फोजोबस्रांनायनि जितु बिल बे आयेनावलाय माथो लिरनाय दङ बे बाथ्राखौनो सावरायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों जुदि नोंथांमोनाबो मिन्थिनो लुगैदोंब्ला नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मा सेक्सन दङ मेजर सेक्सनखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन मा सेक्सना गिथावना आरो मेजर सेक्सनखौ आं नोंथांमोननो फरायथिनानै होगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना जुदि आंनि नैबे इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ खनसे साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि भिडिअफोरा नोंथांमोनाव नटिफिकेसन मोनो आरो आंनि भिडिअजों नोंथांमोना माबाफोर इनफरमेसन मोननो हायो स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै दिनै बे आयेनावलाय माथो लिरनाय दङ बे माने आयेनखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै आसाम गभर्नमेन्टआ एसेम्ब्लियाव लाबोनाय बे दायना दायनि फोजोबस्रांनाय बे आयेनखौनो बुंदों आसाम हिलिं प्रिभेन्सन अफ इभिल प्रेक्टिस 2024 होननानै मोनसे बिल लाबोदों आरो बेनो बे बिला पास जायोब्ला एसेम्ब्लियाव पास जायोब्ला बियो गभर्नरनियाव थांगोन गभर्नरा बेखौ साइन होयोब्ला बियो आयेनाव सोलायो स' बेखायनो बे आसाम हिलिं प्रिभेन्सन अफ इभिल
प्रेक्टिस 2024 बे बिलाव मा सेक्सन दङ आरो बे सेक्सनाव मा लिरनाय दङ आं बेखौ मेजर मोननैसो सेक्सनखौ आङो बुंनो नागिरदों। सेक्सन 3 आवनो दङ। बे सेक्सन 3 नि दारै आसाम गभर्नमेन्टआ बेफोरबायदि जायफोर दायना दायनि नायखांनाय सोरनिबा बेराम आजार जानायखौ बे तन्त्र मन्त्र अजानि जिथु माने मन्त्र रायनाय बा फुजा होनानै फाहामनो नागिरनाय नैफोरबायदि जिथु प्रेक्टिस बे प्रेक्टिसखौ माने होबथानो आसाम गभर्नमेन्टआ मोनथाय होनाय जादों। आसाम गभर्नमेन्टनो मोनथाय होनाय जादों बे आयेननि गेजेरजों। गोबां समाव जोङो नुगासिनो थायो कि नैफोरबायदि जायगायाव बेबायदि सोरबाफोर माबा माबि बेराम जादोंब्ला नायखांनानै फाहामनो हायो बेफोरबायदि फोसावनायखौ एखनबा जों बेफोरबायदि फोसावनायबो नुलाबायो। जोङो साननैसो आगोलावल' जोंनि जिथु चिरां क'क्राझार बेफोरबायदियाव जिथु दै मोनदोंमोन ना बे दैखौ लोंनानै गोबां बेरामा हामो। स' बेफोरबायदि जोङो बाथ्रा गोबां खोनानो मोन्दोंमोन। निउस पर्टेलफोरावबो जोङो नुनो मोन्दोंमोन। स' नैफोरबायदि जायफोर प्रसार खालामो बे प्रसार खालामनायफोरखौबो होबथानो थाखाय आसाम गभर्नमेन्टनो नैबे आयेना मोनथाय होनाय जादों बे सेक्सन 4 आव। स' बेखायनो नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि बबेबा जायगायाव जादु मन्त्र खालामनानै अजा रायनानै बेराम फाहामनो हायो होननानै जुदि फोसावोमोनब्ला नोंथांमोनाबो बे फोसावनायनिफ्राय जानगाराव थादो, नङाब्ला नोंथांमोनाबो खैफोद फैनो हागौ। आरो जिथु जों साजा होननानै बुंदों बे साजा मोनगोन, जेल जाहोगोन, फाइन होनांगोन गभर्नमेन्टनो। स' जों बेफोरबायदि बुंबाय थादों। बेयो जादों सेक्सन 5 बे आसाम हिलिं प्रिभेन्सन अफ एविल प्रेक्टिस 2024 बे बिलनि सेक्सन 5 आवनो होनाय दोननाय जादों कि जायफोर बेबायदि जादु मन्त्र खालामनानै नायखांनानै बेबायदि फुजा होनानै सोरनिबा बेमार फाहामनो नागिरोब्ला सोरनिबा बेराम जानायखौ बेबायदि फाहामथाय होबाय थायोब्ला बे मानसिखौ बे सेक्सन 5 नि दाराहाय साजा होनाय जागोन। नाथाय बेसेबां इयारसिम साजा होनाय जागोन, बेसेबां माने फाइन होनो गोनां जागोन बे बाथ्रा लिरनाय दङ सेक्सन 6 आव बे आयेननिनो बे आसाम हिलिं प्रिभेन्सन अफ एविल प्रेक्टिस 2024 बे बिलनि सेक्सन 6 आवनो होनाय दोननाय दङ साजानि जिथु डिउरेसन सम आरो जिथु एमाउन्ट बे गासै बाथ्राखौ सेक्सन 6 आव होनाय दोननाय जादों। नोंथांमोना बेबायदि फुजा खालामनानै जादु मन्त्र रायनानै सोरनिबा बेमार फाहामनो नागिरदोंबा सोरनिबा न'खराव बुजा बुजि गैयियाव नांलाय खमलाय जादों मादों बेफोरबायदिखौ जादु मन्त्र खालामनानै ताबिज होनानै फाहामनो नागिरदोंब्ला बेबायदि अजाया 3 बोसोरसिम 1 बोसोरनिफ्राय 3 बोसोरसिम जेल जानो गोनां जानो हागौ आरो नङाब्ला 50,000 थाखा गभर्नमेन्टनो फाइन होनो गोनां जानो हागौ। आरो नङाब्ला नोङो 1 बोसोरनिफ्राय 3 बोसोरसिम 1 इयारनिफ्राय 3 इयारसिम जेलबो जानांगोन आरो नोङो 50,000 थाखा फाइनबो होनो नांगोन। मोननैखौबो होनो नांगोन। जेलबो जानांगोन लोगोसे नोङो 50,000 थाखा फाइनबो होनांगोन। किन्तु आरो बेयाव मोनसे बाथ्रा फैबावलायबाय। नोंथांमोना हमजाबाय, सोरबा अजा कबिराजा हमजाबाय, बेबायदि फाइन होनानै खारग'बाय, 50,000 थाखा फाइन होनानै खारग'बाय, जेल जानो गोनां जायासै। आरो सोरबा 1 बोसोर जेल जानानै फैबाय, किन्तु बिनि उनाव फिन बे खामानिखौ जुदि मावफिनोब्ला माने रिपिटेडलि मावफिनोब्ला खनले बे दायखौनो मावफिनोब्ला बे खामानिखौनो मावफिनोब्ला नोंनि साजाया 5 बोसोरसिम जानो हागौ, 5 बोसोरसिम। आरो नोंनि जिथु फाइन बे फाइना 1 लाखसिम जानो हागौ, 1 लाख। नोंथाङा बेबायदि रिपिटेडलि खामानिखौ मावबाय थायोब्ला अजा मन्त्र रायनानै सोरनिबा बेराम फाहामनाय, सोरनिबा न'खराव दावराव दावसि जानायखौ फाहामनो नागिरनाय, बेबायदि ताबिज गाननानै माने फाहामनो नागिरनाय बेफोरबायदि खामानिखौनो जुदि नोंथांमोना जिथु खोमसि फोथायनाय बे खोमसि फोथायनाय खामानिखौ मावबाय थायोब्ला नोंथांनि जेला 5 बोसोरसिम जानो हागौ आरो नङाब्ला नोंथाङा 1 लाखसिम फाइन होनो गोनां जानो हागौ। आरो नङाब्ला नोंथाङा 5 बोसोर जेलबो जानांगोन आरो 1 लाख फाइनखौबो होनो गोनां जागोन, मोननैखौबो होनो गोनां जागोन। स' बियो सेक्सन 6 आव लिरनानै दोननाय जादों। आरो बे बिलखौ ओरैबायदि मोनसे सिस्टेमाव लाबोदों कि जोंनि लकेल पुलिसाबो बे आयेनखौ नायबिजिरनाय बा बे दायनिगिरिखौ नायबिजिरनायनि सोलायै
बे आयेनावनो मोनसे स्पेशल पुलिस अफिसार सासे स्पेशल पुलिस अफिसारबो बिथांमोना एपइन्टमेन्ट होगोन आरो सेक्सन 9 आव लिरनानै दोननाय दङ जे बेफोरबायदि जिथु ब्लेक प्रेक्टिस ब्लेक एविल प्रेक्टिस होननानै बुंदों खोमसि फोथायनाय बे खोमसि फोथायनाय जायफोर अजा बा माने दायना दायनि खालामनाय जायफोर अजाफोर नैफोरबायदिखौ नायबिजिरनो थाखाय सासे पुलिस अफिसारबो एपइन्टमेन्ट होगोन जायखौ भिजिलेन्स अफिसार होननानै बुंनाय जादों सेक्सन 9 आव स' बेखिना बाथ्रानिफ्राय जोङो मोनथिना मोनदों कि बे आयेना बेसेबां माने स्ट्रं जानो हागौ बेसेबां गोरा जानो हागौ स' बेखायनो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि खोमसि फोथायनायाव जुदि गफबनानै दङमोनब्ला आं बुङाखै जे बेफोरो जेबो मिनिंलेस नोंथांमोननि फोथायनाय बे गावबा गावनि फोथायनायसो बियो गोबां न'खराव सानो कि बेफोरबायदि माने नायखांनानैसो जोंनि बेमारा हामदों उदै सानाया हामदों खर' सानाया हामदों सोरनिबा लोमजानाया हामदों बेफोरबायदि गोबां माने फोथायनायबो थायो मानसिनाव किन्तु गोबां न'खराव बेफोरबायदि खोमसि फोथायनायजों मानसि बुथारनानैबो लानाय जादों माने डक्टरनाव लांबानो हामगौमोन डक्टरनाव लाङाब्लासिनो अजा कबिराज नायै जोङो बेरामिखौ बुथारना लानाय बेफोरबायदिबो जोंनि समाजाव जादों बा नुदों आरो एखनबा ओरैबायदिबो जाथाय जादों बे दायना दायनि साजायनानै सोरनिबा न'खरखौ माने होखारनाय बुथारनाय गोथां सावथारनाय स' बेफोरबायदि जाथायबो जोंनि समाजाव जादों नैफोरबायदि जाथायफोरखौनो फोजोबनो थाखाय नैबे मोनसे स्ट्रं आयेनखौ आसाम गभर्नमेन्टआ लाबोदों स' नैबे आयेना दाबो जोंनि गेजेराव इमप्लिमेन्ट जायाखै बेखौ जास्ट आसाम गभर्नमेन्टआ एसेम्ब्लियाव मोनसे बिल लाबोदोंसो बियो दाबो आयेन हिसाबै फैयाखै बे जेब्ला आयेन हिसाबै फैगोन अब्लासो बियो जोंनि गेजेराव इमप्लिमेन्ट जागोन आरो जोंनि मानसिफोरखौ बेबायदि एरेस्ट खालामगोन स' बियो दायो एसेम्ब्लियाव दङ एसेम्ब्लिनिफ्राय पास जाब्लासो बियो गभर्नरा साइन होगोन साइन होनायनि उनावसो बियो आयेन बायदियै जागोन स' बेखायनो जिथु बिल लाबोदों बे बिलाव मा लिरनाय दङ आं बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जिथु आयेननि बाथ्रा गोबाङा साननो हागौ जे बि माने दायो बेफोरबायदि जायफोर अजा कबिराज बेफोरखौ हमनो हासिगोन माबागोन स' बेफोरखौ लानानैबो जोंनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ स' बेखायनो आं नोंथांमोनखौ सांग्रां खालामनानै होदों जोंनि गेजेराव दावराव दावसि जानांगौनि खोथा गैया बेफोरखौ माने नायबिजिरनो थाखाय सासे स्पेशल पुलिस अफिसार थागोन भिजिलेन्स अफिसार होननानै बुंदों आरो आयेना नायबिजिरगोन बिथांमोनखौ सोरबा दायना दायनि खालामदों जों बिसोरखौ माने एटाक खालामहैनांगौनि जेबो खोथा गैया सोरबा खोमसि फोथायनायाव गफबनानै दङ नोंथांमोना दायो मेडिकेल डिपार्टमेन्टआ ओरैबायदि माने डेभेलप जाबाय गासै बेरामखौनो फाहामनो हायो स' बेखायनो नोंथांमोना बेफोरबायदि अजा मन्त्र नायनायनि सोलाय डक्टरनियावबो नायोब्ला साबसिन जायो बेफोरबायदि खोमसि फोथायनायाव गफबना थानानै जों गावनि बेरामिखौ बुथारना लानायनि फ्राय जोङो जाहाथे बयबो रैखा मोननो हायो बारग'नो हायो स' बेखिनि बाथ्राखौनो बुंनो थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ आं बानायनाय जाबाय नोंथांमोना हयथ' मोनथिबाय कि नैबे जिथु आयेन लाबोदों बे आयेनाव मा लिरनाय दङ सर्टबाबो नोंथांमोना मोनथिबाय आरो इयुनाव जेब्ला बियो आयेनाव फैगोन अब्ला आङो बे आयेननि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों बुंफ्रुगोन आङो गुसुङै संथाबै आं बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि बुजि मोनबायब्ला अन्नानै आरो माखौबाफोर जुदि बुजिनो गोनां दङब्ला अन्नानै कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना सोंजागोन आरो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला खनसे लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांजों लोगोसे गुबुनाबो बे भिडिअखौ नायनानै मोनथिनो मोनो स' बेखिनिखौनो बुंनानै आं भिडिअखौ फोजोबबाय लोगोसे नोंथांमोन बयखौबो जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर थाबाय आरो लास्टाव खनसे रिक्वेस्ट खालामबावदों जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ खनसे साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोना इनफरमेसन मोनबाय थायो थेंक इउ